एक्चुअली लोगो मोनलायनायाबो कालसारजोंनो लोगो मोनलायबाय कालसारजोंनो जोबलांनाय बायदि सानना लाबाय आं दा उमिदालाय मानो गाज्रि मोनलांखो बेलाय नोंखौलाय उमिदाथ' मोनना मोना थारमाने बिसोर होननायावनो आं बादायलालै आदा इदि आं बादायमेरलाथ' बिदाबो आं दिनै बे भिडिअ बानायला हाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ दसबर अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रा जाबाय दिनै जों माने लाइभआव खालामफेरि जों खालामफेराखै आरो जेनेबा मोनसे जोङो सासे मानसिखौ प्रेंक भिडिअ खालामनो नागिरदों नोंथांमोना टाबनिल हमना जानायखौ मिथिखाबाय मिजिं सोरां बसुमतारी बावदा गुमैनि एक्टर दा जों बेखौ प्रेंक खालामनो दिनै जों बेखौ दिनै फट'शुट खालामनो लेंहरदों बिथाङा दा फैगासिनो दङ ओमफ्राय दा जोङो बेयाव बे माबा ड्रेसफोरखौ लाखाना दोनदो जोङो दा जोंना जोंनि गेजेराव माने मोनसे रेगा प्रडाक्सननि गेजेराव मोनसे नांलायनाय जादों होननानै जोङो बिथांनो फोरमायगोन ओमफ्राय दा आं हारसिंल' नेनाय खालामगोन दा नै बिथाङा जोंना केमेरा हमगोन दा जोंना केमेरा हमदों टेम्पुआ जोंना दा बिसोर सानैजों मोजां हमबानो जाबाय केमेराखौ दा नों सिरि थादो दै आङो बिथांखौ फन खालामनि एखेबारे दिनै माने जोङो बिराद एक्साइटेड माबायदि जायो भिडिअखौ नायलांदों नोंथांमोनाबो जोंबो मिथिया माबायदि जालांगोन जों दा फन खालामबाय लाउड होबाय अ हेल' आदा अ बबेसिम फैखो दैमापार अ दे फैदो जोङो नैबे माबा सकआव दङ खैरानि सकआव खैरानि सकनि एसे आवगायनानै दे थांगासिनो दे औ दे फैबाय थाबानो जाबाय दे दा बिथाङा सफैसिगोनानो ओइ केमेराखौ खिन्थु नोंसोर मोजां हमनाय सानैबो नोङो बाइकखौ दा नोंसोर लांथ'दो आङो हारसिं थालांसैनो बाइकखौ दा जोङो केमेराखौ जानना दोनखानोसै दा जोंहा बिथां सानैया केमेराखौ हमगोन हाग्रा सिङाव थाना दा बाइकखौ जों गंसेखौ बै गोजानाव दोनबाय दा नै होमबा मोजां खालामदों खिन्थु जाहाथे 1%बो मिथिया दै बेस्ट अफ लाक एखेबारे दे अब्ला बेस्ट अफ लाक दे मोजाङै दै हाग्रायाव थांसै बिथांमोना नै बिथांमोना हाग्रायाव थाबाय बिथाङा 1%बो मिथिया जों आरो प्रेंक भिडिअ मालाबाबो खालामफेरा दा बिथांमोना केमेरा खेबनो थाखाय रेडि जाना थाबाय आंबो बेयाव गसंना थानोसै रेडि खालामनो दे ओरै फैदो ओरैजाय मोजांबा खबरा मोजांथ' बोरो बेलेगफोरा बिसोरो फै ओरैजाय दसे ओरैनो एसे प्रब्लेम जाबायलै आदा मा प्रब्लेमलै फैयासै माथो बिसोरो दानि फन खालामदों माथो आंखौ थांफिनबाय इसोर दासो थांफिननो बाइक लाबाखैमोन आङो हारसिंसो जाबाय गालांबाय आं दहाय नोंनो होन्दोंमोन जि मोनसे प्रब्लेम जादों होननानै खिथालायिया दा जोंना रेगा प्रडाक्सना मा जादों खिथानो बोरैबा मोनलायलांबाय माथो जेरै मा प्रब्लेम जालायखो आरो माथो मानसिफ्रा दिनै फट'शुट खालामगोन आंखौ लिंहरबाय दहाय आं मार खोन्थानो बोरैबा मोनलायलांबाय दाख्लैदि आं नोंसोरनाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन जोंनिया बानायनो मोनासैना आरो मानसि बिदिनो रायखुमालायनाय मालायनाय बिदि जाबाय थादोलै फैसा जानाय मानाय जों सिगांनिफ्राय एसे खस्थ' खालामबोबाय दा मोनसे बाथ्राखौ आं इसोरखौ बुंनो लुगैयो आरो जों जागायनायनिफ्राय मान भिडिअ खालामबोबाय जेनेबा दिनैसिम मोनसे इउटुब चेनेलाव जों जिर'निफ्राय दिनैसिम बानायबोबाय जोङो इयाव इमान खरसा खालामबोबाय जोङो आं इसोरनो लिस्टखौनो होनो हायो मोनसे आं फैसा जियाव जादों जियाव जायाखै बेफोरखौ सब लिस्ट होनो हायो आंनो मिथिगोन नोंखौ माबायदि खस्थ' खालामबोदों आरो जाय इउटुबार बिथांमोना मिथिखाथारो इउटुबनिफ्राय माबायदि फैसा मोनो जोंना इउटुबनिफ्राय आं बुंनो थाङो दिनैसिम जोङो इउटुबाव 10,000ल' फैसा मोनदों दे 10,000 84 बिदि आरो जेनेबा 2,800 बेसेबा बिदि आरो ओमफ्राय दा जों स्पन्सारनिफ्राय फैसा मोनदों दा बेखौनो बिराद मानसिफ्रा दाउट जेनेबा आंनि सायाव बिराद माबानाय गैया आरो जेनेबा बेनि थाखायनो बिराद माथा गरम जाबाय आं चेनेल दा जोंनि टिमाबोथ' बिदिनो जाना दङ ना बिदिनो जायो बिराद फैसा मोनदों होनना सानो खिन्थु जोंसो मिथिगौ माबायदि मेनेज खालामनायाव बेसेबां फैसा थाङो दा जोंना बिदिनो जों जागायनायनिफ्राय जाय आर्टिस्ट दङ दिनैसिम फैसानि डिमान्ड गैया दे खिन्थु जाय गोदान आर्टिस्टजों जों फैफाबाय थादों बिसोर फैसाखौ नागिरखायो दा आं मार बोरैबा मोननानै आं चेनेलखौ इसोरनो होनोसै खोमा बबेनिफ्रायनो इसोरनो जायखिया जाय माबायै जाय लायो लाथोंसै आं जायखिया एकाउन्ट होजोबसै खोमा बे उमिदालाय मानो रागा जोंलायखो मानसिफोरा रायखुमालायोबा बिदिनो जेनेबा नङाबाबो नंगौ होनोबाथाय सासे नंगौ होनोबानो नंगौ जालांनो नागिरो ना बाथ्राफ्रा बिराद सावरायलायोबा बोरैबा जायोलै बेबायदिनो एसे बुजिलायनांगौ आरो मेहनतफोरखौ जायखिया होनायखौ साननो नाङा नों मिथिबाय नोंनिनो चेनेल
आरो जयैनो खामानि माव बाबायलै बिराद बाबाय आं सिगांनिफ्राय मोनगासिनो दं मानसिफ्राबो सर्ट भिडिअ बानायबाय मानसिफ्रा ओरैबायदि बखियो दा दुनियानो बेलथायबाय आंनिया माने आंथ' सिमां बायदि सोंगासिनो दा जाननो हाया बे मिसा बाथ्रा बुङाखैथ' बिद्दालै बिद्दा आङो नों आंखौ फोथाय आं नोंनि सिगाङाव मालाबा बाथ्रा बिदि नंखाय बुङा आरो दिनै बुङा आं बुजि मोनदों जेब्लाबो बिदि नंखाय बाथ्रा बुंखाया होननानै नोंखौ एसे आं आरो माने आङो ओरैबायदि माने दानि इसोर जेनेबा साथाम फैदोंमोन दे साथाम फैनानै इसोर माबादो आरो जेनेबा लिस्ट होनांगौ आं लिस्टखौथ' होगोन होनखागासिनो दं गावसोरसो जमा जायाखै दा सोरबा जोंनाबो भुटान माबायाव सकियाव दखान हैदों मा हैदों बिदिनो सोलाबथ'वाखै मानसिफ्रा दाख्लै लोगो मोनदों बादुला बिसोरो दखान हैदों ओमफ्राय ओजोंहाय दखना जोंना बाजैयाबो दखान होदों दा आङो खनसे बिदिनो ग्रोब बिथिं खालामनानै माबानो सानदों गावसोरनो सोलाबाबा आं बोरै होनो दे जेनेबा सोलाबनांगोनथ' आरो आं खिन्थु एबार माबालालै बिदिनो जोंना मा बिदि माने सिगाङाव डाइरेक्ट होनबा बेलेग खोथा बिदिनो साइड साइडआव रायखुमालायनानै जुदि बाथ्राजों माबालायोबा बुंलायलायबाय थायोबाथाय एसे बोरैबा मोनो आरोना मोनो आं होनोसै खोमालै आं भिडिअ बानायनो बाबायलै बानायलाङो फंबाय बिदि बेफोरबायदि एकदम सानथारा नों मिथियोना दुनियानो उल्थायबाय आंनिया थारमाने आं दा सिमां माने बेलेग दुनियानो थारमाने बुहुमानो उल्था जाजोबनाय बायदि मोनबाय आं थारमाने दा बेफोरबायदि भिडिअ बानाया जाय बिनिनो मानसि नोङो मिथिबायना नों एकदम बिनिनो मानसिखा बे कालसार लाइननि मानसिखा नों बेफोरबायदि भिडिअ बानायाखै बुंथारना नों मिथियोना आं जायखिजाया इसोरनो आं नोंनि नाजाबोनायखौ सिगांनिफ्रायनो नुबोदों ना सिगांनिफ्रायनो आं मथा मथि दिनैनिफ्राय 6-7 बोसोरनिफ्रायनो नुबोगासिनो नों माबायदि नाजानो मबाइलजों माबायदि बानायनानै दिनैसिम बे लेभेलाव बे गासैबो नोंनि मेहनतनि थाखायनो एक्सुवेलि लोगो मोनलायनायाबो कालसारजोंनो लोगो मोनलायबाय कालसारजोंनो जोबलांनाय बायदि सानना लाबाय आं दा आं फंबाय एखेबारे एकदम बेफोरखौ सानथारा नों मिथियोना नों जायखिजाया माबा मोनसे एडजास्टमेन्ट खालामनाबाबो थारमाने इसोर हिसाब बिदो जायखिजाया जयै सावरायनाबा माबा मोनसे खालामनाबाबो इसोरखौ एकदम माबाथार खिन्थु गारनायखौ भाबिथारनाङा एकदम आंहा बिराद प्रब्लेम एकदम माखासे जेंना थारमाने माबाना दङ आरो थेवबो आं गारनो हाया बे लाइनखौ थारमाने एसे सिगांनिफ्रायनो जेनेबा जमा जोङो लोगो माबालायबाय माने बिदिनो रायलायबाय जेनेबा गावसोरनि बुंनायावनो आङो जेनेबा थियेटाराव थांनो गोनां आङो थियेटार थांनायखौ आं बन्द' खालामदों दै बिदि सिरियाल सिस्टेम खालामदों होननायावनो दा बेफोरनि थाखायनो जेनेबा जों एसे खालामबायबो दा इसोर बायदियानो जुदि आंखौ बिदि खालामोबा दा नै जों जमा फैदोंमोन बाइक गंसेयावनो दा आंखौ गारना थांबाय इसोर मा होननो आं दा बिदिबा सानना नायदो होनबा मा सिस्टेम आं दिनै बाइक लाबोलायाखैमोन माबायदि माने बिदि जालांखो मानसिफोरा मा बुंलै आं बिराद मा टेनसन जाबाय आङो दाख्लै खिथाबानो जायोमोन ना दाख्लै एसेबां बिदि जायाखैमोन इयाव भिडिअ बानायनायनि थाखाय जायो आरो जेनेबा भिडिअ माबानो हासिना आं बिदिबा थाथ'नांगौमोन ना माबा एख' नङा आं आदा गरमाबो सानबाय जेबो प्रब्लेम गैया माने सारमोनाबो सानबाय जेबो प्रब्लेम गैया प्रब्लेमाथ' एख' गैखायामोन माने एक्सुवेलि मा बुंनोलै आं बिराद बुंबाय खिन्थु आं भिडिअ कालसार लाइनाव ओंखारनो हानाय नंलालै बाब जाला आं बिराद नमस्कार माबा मोनसे रायलायगोन जों एकदम रायलायथारगोन ज'नो रायलायनोसै इसोर रायलायबा आरो आंखौ उल्था एरना होदों होनना बुंलायगोन इसोरो बिराद आं जालालै आं मा रंखान्थि मोनबाय फंबाय बेफोरबायदि एकदम सानथारा नों मिथिबायना बे लाइननिनो मानसि आरो नों बिदि सानदों दुनियानो उल्थायजोबगोन मिथिबाय बेनि थाखायनो जोनोम लाखादों नों मानसिया आं नोंखौ मिथिगौ ना बै उमिद मोना मिथियाबाबो आं नोंखौ मिथिगौ मोजाङैनो गोदोनिफ्रायनो नुबोखानाय ना आं इसोरखौ इमान बिदि होनना सानथ्राखैमोनलै मानसिफोरखौ जायखिजाया बुजायगोन आं बुजायगोनथ' फन खालामनाय है लाब गैया फन खालामनानै आंथ' बिराद बाबाय इमान आंखौ एसे जोङो फट'शुट खालामनानै जमा नोंखौबो लेंहरलायबाय दा जोङो फुङावनो फन खालामदों बे आंखौ आरो मा मिथिगौ दहाय 9:30 मोनफैयो होननानै ओंखायनोथ' दा गावबोथ' फट'शुट खालामनो फै जमा फट'शुट खालामनो खिथायाखैना प्रब्लेम जेबो खिथायाखै प्रब्लेम बेबो ओमफ्राय नों खिथानायखायसो मा जालायखोलै सानदों जायखिजाया जेबो बिदि सानाखैमोन आरो ना बेबायदि घटना जादों होननानै आं खिथानो हायाखै बाब आसुरित मोनदों आंखौ इनिफ्राय इसोरो बाइकजों माबानानै रायनानै गालांबायब्रा आंखौ जि बोरैबा अखान्थि बाथ्रा बुंनानै ओरैथ' नङाना आं माने बिराद गावनि मोखांखौ महारदों बिराद लाजिनाय मोनदों आं माने दा एकदम माबा खालामगोन दा एकदम रायलायगोन इसोरदो जमा थांनानै फन खालामला जों जमा थांसै रायलायनोसै बेखौ लोगो हमथारगोन जेरैखिजाया जेरैखिजायाबो आं बेखौ मोजाङैनो होनगोन आरोना खोथाफोरखौ बेबायदि नङा बिसोर बुजिना मोनाखै थारमाने माबायदि उमिदालाय मानो गाज्रि मोनलांखो बेलाय नोंखौलाय उमिदाथ' मोना थारमाने बिसोर होननायावनो ओरै जाफाबाय नामा इयो इसोरबो बुंबाय थाबायना साइड जेनेबा जे माने जोंनिया गामिया मोनसेल' नङा मोनसे नङा जाहैबाय इसोरनि बुंनाय बाथ्राखौ आं खोनाया आं साननाय खामानिखौ इसोर बुजिया दा गावसोरो लोगो मोनलायबाय थायो गावसोर रायलायबाय थायो गावसोर गाज्रि मोनलायो आं आरो मा
खुला रायलायनाय जायाना फनावबो आरो रायलायबाय थानो मोननाय जाया बिराद टेनसन मोनबाय नों थांफिननो खोमालै दायो गाज्रि मोननांला लेंहरनायनि थाखाय ओमफ्राय आं थाबायनासो थांदो नोङो आं खामलालै आङो ओइ बिदि नङालै फंबाय मिथिबाय दा बिदि नङा नों जायखिजाया नों फिल्म बानायगोन ना बानायला बुंलाय आं बादायलालै आदा इदि आं बानायमारला बानायमाराथ' बिदाबो आं दिनै ओमफ्राय भिडिअ बानायला प्रेंक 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 ओइ खोना हरलाय खैजा साला आंखौ बोरै बानायदों फाग्ला आंसो भिडिअ खालामलासो थानो हायो माबायदि मोननाय थांबायमोन रियेल बायदि मोनथारनायमोन नामा एकदम रियेल बायदि मोनदों आंबोथ' रियेल बायदि मोनलायदों केमेराखौ गाख्रुबसिगोन बायदि मोनदों आङो केमेराखौ गाख्रुबबाय माथो गैलामोन जायो नामा नामा जाथारबाय नामा जायखिजाया आं आसा खालामाखैमोन आरो बिदि जानायखौ थांबायमोनलै जियानो जा बेनो जोंनि फार्स्ट प्रेंक भिडिअ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों जानो हागौ शेयार खालामना आरो दा नोंथांमोनसे मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों नै बिथाङाबो जोंहा मोनसे इउटुब चेनेल दङ मिजिं सोरां बसुमतारी बिथांनिखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो आरो नै बिथांनाबो चेनेल दङ अमित बर' नन अफिसियेल बिथांमोना बेखौबो एखेबारे नोंथांमोना जिफोर हो होमबा दा जों फट'शुट खालामनो थांसै बाय बाय थेंक इउ खुलुमबाय हेपि मागो प्रेंकखौ बेखिनियाव नोंथांमोनजों दोनथ'नाय जाबाय थेंक इउ